गिबियाव बयनिसिमबो गोथार गोसोजों खुलुमनाय जासिहरबाय आरो माजबात बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बे मेहेरगोनां जथुमायाव बेसेन गोसा समखौ आं बायदि सासे बोरमा आबादारिनो होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो बेयो आंनि जिउआव गेदेर मोनसे थुलुंगानाय बेनि थाखायबो रोजा रोजा साबायखर आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै बे मोजां समाव जोंहा आयदाया जोबोद मोजां जाख्ला मायबामोनलै जाफुंसार जोंनि जाख्ला माइ गायनाय तो बिनिनो बबेबा मोनसे बाहागोआव आं गोग्लैबाय नामा ओंखायसो नोंथांमोननि साखाथियाव आंखौ बिथांमोना लिंहरदों आरो बे मेहेरगोनां जथुमाखौ मोजाङै खुंफुंलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो बे जथुमायावहाय सफैनो हानाय जोंहा आलासि मानगोनां नोंथांमोन आरो गासै रायजो राजा आइ आफा बिदा बिनानाव फंबाय बिनानाव बिब' बयखौबो आंनि गोथार गोसोजों खुलुमनाय जासिहरबाय आंहा बिदि मिटिं दावथिङाव लेक्सार होनाय अयभास गैया नाथाय खना खनला आंनि बोरमा आबादाव आंहा जे एक्सपिरियेन्स दङ फोरोंनाय आं बे हाबाफारि आंहा जाबाय थायो नाथाय नैबेबायदि मिटिङावहाय बांद्राय बिदि हाबाफारि खालामनाय जाया जिनहक आंनि मुङा अनसुमा बर' आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय डिमाकुसि हालामनि मोनसे खासिबारि गामियाव आं जोनोम मोनदों बे गामिनिफ्रायनो आं नोंथांमोननि नैबे समावहाय सफैनो हादों एक्चुअलि आंनि गामिया 100% आबाद मावनानै जिउ खुंनाय गामि जेरावहाय गोजौ फालांगि मावनाय मानसि गैया सरकारि भाबै साख्रि मावनाय मानसि गैया रिजना बेनो गामियाव गोजौ सोलोंथाइ मोननाय मानसि गैया गामिनि माखासे बै समनि मानसिफोरखौ आं सोङो जों सोङो अब्ला बिथांमोना बुङो बड'लेण्ड आन्दलननि दोहौआव गामियाव गोबां जारला जादों एग्जाम होफुनाय समाव स्कुल कलेजाव थांफुनाय समावहाय पुलिस आर्मिया हमनानै मानसिखौ साजा होदों खास्रि बिस्रि बुग्लिदों बे समखिथाव थासारिया गामियाव बै समाव फैदों जायनि थाखाय गामियाव रावबो बिदि गोजौ सोलोंथाइ लानो हायाखै जाहैदों जिनहक खैजोनमान मानसिया दा BA पास जाबाय आरो सानैसो मानसिया जास्ट खैदिनमाननि सिगां टेट आनजादफोराव पास जालाबायदों जियानो जादोला आंबो आंनि खान्दानाव आंनि न'खराव गासै बड'लेण्ड आन्दलनाव गासै 7 जन सुबुङा गुलिजों थैनांदों माखासे जाथाया आंनि मेगननि नोजोरावनो जादों जि जादोला जोंनि गामिफोरबायदि आंफोरबायदि गोबां बर' रायजोफोराव खना खनला बिदि दुखु सैथो सहायनांदों जायनि थाखाय जोंनि बर'नि थासारिया बेबायदि दा आं मोनसे खोथाखौ बुंगोन रायजोफोर आङो गिबियाव सासे बोरमा आबादारिसो दै आं नोंथांनि गोसोखौ गोजोन होनो हागोन हाया आं बेखौ मिथिया आंबो खोब खस्थ'जों जेने थेने पास जाबानो जानायफोरबायदि फरिलांबाय थानानै जेने थेने BA पास जाहैबाय आरो आंनि आफाया सासे जौ फाग्लामोन जौ लोङै लोङैनो आंनि आफाया थैदों आंनि आफाया गिदिर थरसे बिलनफोरबायदि बिदिया जादों लोंनानै रायजोफोर जायनि थाखाय न'खरनि थासारिया जोबोद गाज्रि आरो बे दुखु सैथोजों सहाय सहायनि न'खरा सिलिंखार जालांदों सानसे बेलासे आंनि आफाया थैदों आरो आंनि आदाया थाखो 7 मोननायावनो फरायनायखौ ज्राब गारनानै आदाजों आइजों ज' खामानि मावनानै आंखौ एसेबाबो फरायहोदों बिदिनो ग्रोब ग्रोब थुलुंगानाय रावबो होग्रा गैया फेमिलियाव बिजनेसनि बेकग्राउन्ड रावबो सुबुं गैया जोंखौ रावबो बोसोन होग्रा गैया जेने थेने फरिबानो जागोन साननानै फरिलांबाय थाबाय बोरैबा BA पास जासनबाय BA पास जाखांनायनि उनाव खैथामान इन्टारभिउ होबाय आङो रायजोफोर
खैथामान माने गासै मोनबा इन्टारभिउ होदों मोनसेबो इन्टारभिउ पास जाया आं बोरै इन्टारभिउ पास जानो आंनि फरायनायानो जेबो क्वालिटियानो गैया गले गले आं इन्टारभिउ होदों फंबाय बिनानावनो इन्टारभिउ जेब्ला कुइसनखौ नायो कुइसनखौ हाखाथारला जेब्ला फरायफुबाय थादोंमोन जोबोद मगजखौ खामथाब पास जानांगौनो नङाबा न'खरा प्रेसार लासिं सिंजों बिदिनो फरायनानै पास जालांबाय मोनसेबो इन्टारभिउआवनो पास जाया अब्ला मा खालामगोन 25 बोसोर जाबाय थांना थानोथ' माबा मोनसे राहा नागिरनांगोन सेंग्रा बैसो जाबाय थाखा फैसाथ' बिमा बिफानिफ्राय लाबाय थानो हाला आफाथ' गैखाला आदा आइनिफ्राय लाबाय थानो हाला थ' माने बे 25 बोसोर बैसोआव आंबोल' नङा हाजार लाख मानसिया डिग्री जोबखांनायनि उनाव उरां फारां जायो थांना थानो थाखाय मा खालामगोन मा मागोन गोबां गोनो गोथो जायो बिमा बिफाया सम लानानै बोसोर खालामगोन ओइ बेटा नै आमुगा ओरै जाबाय माला बाइक लाबाय गारि लाबाय बिल्डिं लुबाय संसारबो जालायलांबाय नों माथो एसे एनै फरायनानै दिनै मा खालामदों दा बिदि प्रेसार फैयो आरो खना खनला नोंहा जिउआव जुदि मोजां मोननाय थायोब्ला बेबो नोंखौ प्रब्लेम होगोन आं खुला भाबै सावरायगोन दे खारन मोजां मोननाय गोसोथोनाय होननाय बुस्थुआबो मानसिखौ जोबोद गोसो प्रब्लेम होयो नोंथाङा 25 बोसोर बैसोआव जुदि नों थिगब्ला नोंनि थांना थानायनि राहाखौ जुदि नों सेलेक्ट खालामना लाबायबा नोंनियाव थाखाबो फैगोन नोंनियाव नों मोजां मोननाय सेंग्रा नों मोजां मोननाय सिख्लायाबो फैगोन थ' आं बेखौ बुंनायनि रिजोना बेनो जे क्वालिटी एडुकेशन बुंदों दिनैनि तारिखाव बे क्वालिटी एडुकेशना माब्ला फैगोन जेब्ला फरायफुबाय थानाय समावनो नोंथाङा मोजां थांखि जुदि सेलेक्ट जुदि खालामनानै लायाब्ला आं नै सार बायदि माने प्रफेसर जागोन आं इन्जिनियार जागोन आं डक्टर जागोन बे फरायफुबाय थानाय रानिं अबस्थायावनो जुदि सेलेक्ट खालामनानै लायाबा नोंथांनि फरायनाया क्वालिटियानो जाया क्वालिटिनि जायाबा नोंथाङा फेल जागोन आरो आं बायदि लास्टाव बोरमा गुमग्रा जानो गोनां जागोन थ' बिब्दिनो मा खालामगोन मा मागोन जानानै आङो 10था बोरमा बायजेनबाय 10था आं बोरमा बायजेनबाय जेबो नलेज गैया जिथु थांनाथ' थानांगोन जों साइन्टिफिक मुगायाव जोनोम मोनबाय एसे एनैबाबो लेखा फरा लाबाय आइ आफायाथ' बै इन्टारनेटनि जुगावनि नङामोन नालाय बिगियान मुगानि नंथ'वामोन दा जों बे गोदान मुगायाव जोनोम मोननानै जों माबा मोनसेथ' आलादा खालामनांगोन सानफ्रोमबो गुबुना खालामबाय थानायखौ नङा एसे आलादा इउनिक खालामनांगोन साननानै मा खालामगोन आंलाय बेखौ सेलेक्ट खालामो बेबो गुबुना दंखायो बेखौ सेलेक्ट खालामो बेखौ माने गुबुना बेबहार खालामखानाय थ' आं बोरमा आबादखौ खालामनो जिउआव थांखि लादों थ' आं 10था बोरमा बायदों गले थैजादों सानसे आङो हारसिं बोरमा गुमबाय थादोंमोन अब्लानिया आङो सानखांदों बोरमायाथ' मार्केटआव पार केजियाव 700-800 सबसे मोजांसिन बेसेन गोसा बेनिफ्राय गासै धर्मनि मानसियानो बोरमाखौ जायो फिसिनो हायो आरोबाव मोनसे खोथा सानबावदों आङो जे अमा आबादावथ' सानफ्रोमबो माने फैसा जाहोबाय थानांगौ जायो नङा माने थ' बोरमायावथ' नोंथाङा सम होयोब्लानो गांसो जानानै थांना थायो नङा होमबा थ' आं बेखायनो आं बायदि गैयै मानसिया बोरमा आबादखौ सेलेक्ट खालामना लादों बोरमा आबादखौ आं सेलेक्ट खालामना लादों लासै आंनि फार्माव मोनसे समावहाय 45था बोरमा जादों 45था जेब्ला बोरमा जायो नाथाय आंनाव बै गियाना गैया खालि आं गोजाम मुगानि स्टाइलाव फिलांबाय थादों आरो मोनफा मोननै नलेज मोनलांबाय थादों सानसे आङो दैज्लां बोथोराव मा जादों ओंखाम संनानै होदों सानफ्रोमबो अखा नालाय ओंखाम संना होनायाव एकदम मोजां जाबाय आरो बोरमाफ्रा आं जि हेपि सरकाराथ' परिमल माइरं फ्रियाव होयो नालाय दा अखानायै बे आं गरालखौ फैनानै अब्लाथ' बोरमाया 11था बोरमाया थैनानै थाबाय दा ओंखाम जाहोनाङा जाहैदों दा बेफोर नलेजखौ जुदि एसे ट्रेनिं लाखानायमोनबा आं खहा जायामोन दा बिदि थैनांदों गोसोआव मोनसे बायग्लिनाय फैदों आं फार्स्ट फार्माव गोदान गोदोर जातनि सुदान बर'सिमोन थिग बेबायदिनो
एसे एनै नलेजखौ लायै लायै सानसे आंनि फार्माव 65 था बोरमाया जाफाफिनबाय आरोबाव मा जादों जेब्ला आंनि फार्माव 65 बोरमा जादों अब्लानिया पिपिआर मुंनि मोनसे बेमार फैनानै गासै 39 था बोरमाखौ आंनि फार्माव थैखाजोबथारदों थ' गोसोआव बायग्लिजोबदों आं गुबुन जायगायाव थांनानै बेफोरनि गियानखौ लानो नाजाबाय आं राजस्थानाव थांबाय इउपिआव थांबाय गुबुन स्टेटआव थांलाबायबाय आरो बिदिनो गुबुन आं मोजां लोगोबो मोनलांबाय सानसे आङो यस ओरैबायदि मोनसे जिउआव कनफिडेन्स फैदों आं बे खेबसेयाव बोरमा आबादखौ खालामथारगोन आंखौ रावबो फेजेननो हाया आङो फिबाय आं राजस्थान थांबाय राजस्थान थांनानै गोदोर जातनि आं बोरमाबो लाबोबाय जिउ आंनि फार्स्ट जार्नि आङो सानगौ सेथियावहायनो बेबायदि कमार्शियेल लेभेलावहाय बोरमा फार्म खालामनोब्ला मा जाथोनि बोरमाखौ फियोब्ला जोंनि नैबे आबहावाजों गोरोबनो हागोन एबा लाइमोनफ्रा माने मोजां फिथाइ आसा खालामनो हागोन जोङो साइन्टिफिक मुगाजों बोरमा आबाद खालामनायनि खोथा बुङो जिहेतु से नम्बरावनो जोङो जोंनि जायगायाव इसोरा जे बुस्थुखौ सृष्टि खालामना हरदों बेखौ बांसिन ध्यान होनांगौ जिरायनानैनो बुंनो हागोन थिगानो आं नाजानो ने नोंथांमोननो लुबैनायफोर बायदि एन्सारखौ होनो ने जे जोंनि लकेल बोरमाखौ ब्लेक बेंगल होननानै बुङो साइन्टिफिक नेम नोट खालामना लानो हागोन सेंग्राफ्रा मबाइलावहाय नोट थायो जोंहा सो ब्लेक बेंगलखौ थांनाय गोलाव दिननिफ्राय जोंनि मोनफ्रोम बर' न'खर थाखायो जों मिथिखायो आरो बांसिन मानसिया फैदों दुर्गा फुजायाव ड्रेस बायनो राज फुजायाव ड्रेस बायनो बे उद्देश्यजों फैबोबाय थादों आरो बिथाङा मिथिखायो मार्केटआव बेसेन गोसासिन दाम दं आरो गांसो जानानै थांना थायो थ' बेखौ एसे आपग्रेड खैदामान मस्ला होनानै मैगंखौ टेस्टि खालामबावनायफोर बायदि आं बुंना होनो थ' मासे बोरमा बिमाया जेसेबांखिनि खामायो बोसोराव होयो बे खामायखौ डाबल खालामनो थाखाय जोङो जायफोर साइन्टिफिक नेम हिसाबै बेटेल सिर'हि तोतापुरी जमुनापुरी बरबरी सुजात मावाटी गोबां दं 34निख्रुइबो बांसिन ब्रिडफोर दं अल इन्डिया दा जोंनि जायगायाव जोंनियाव न'खराव थानाय ब्लेक बेंगल लकेल बोरमा बेजों जोङो बै गोजौ थाखोनि बोरमा बेटेल सिर'हि बरबरी बेफोरखौ लाबोनानै फिनो हायो जेबो असुबिदा गैया लकेल बोरमाखौ नोंथाङा जेरै फिदों बिदिनो गोदोर जातनि बोरमाखौबो लाखिनो हायो आंनि फार्मा बांसिन माने 100% गोथां बिलाइ जानानैनो थांना थायो साननाङा जे नोंथाङा गोदोर जात फियोबा गोबां दाना जानांगोन गोबां खरसा खालामनांगोन बिदि नङा थ' गोदोर जातखौ लाबोनानै जोंनि बोरमाजों क्रस खालामनानै मोजां जायखौ जों F1 होननानै बुङो मार्केटआव F1 होननानै बुङो लकेल बोरमा गोदोर बोरमा बेजों क्रस खालामनानै दोनो आरो बे बोरमानि बेसेना मार्केटआव मिनिमाम 5000 सबसे खमावनो 5000 आरो फान्था महरावबा 7000 स' मासे बोरमा बिमाया बोसोराव 12निफ्राय 15000 फैसा हागोन जों बिदि खालामोबाबो बोसोराव 12निफ्राय 15000 अब्ला जों सानदो जोङो बोसोराव 12था माहा दं आं डाइरेक्ट इनकामनि खोथायाव लांदों बोसोराव 12था माहा दं नोंथाङा 12था बोरमा बिमा फियोब्लाबो एसेबाबो गावनि सोलिनो हानाय फैसा फैयो आरोबाव बे लकेल बोरमानि अनगायै नोंथाङा
डाइरेक्ट बेटेल सिर'हि होननाय गोदोर जातखौ जुदि फिखायोबा मासे बोरमाया रायजोफोर बोसोराव 40,000 होयो। सक जादों ना? मासे बोरमा बिमाया बोसोराव 40,000 होयो। आं मोनदों। बेदरजों खोथा गैया रायजोफोर। बर्तमान जोंनि सा सानजा भारताव जोबोद आंखाल बेदरनिबो आरो जोलैनिबो। बोरै 40,000 मोनो? गांसो जानानै थांना थानो थाखाय मासे बोरमानो just 3 मान्थ नांगौ। आराय मासनिफ्राय 3 मान्थ। 3 मान्थ जायोब्लानो मार्केटआव फान्था बोरमाया मिनिमाम 15,000 आरो फान्थि बोरमाया मिनिमाम 13,000। अब्ला मासे बोरमा बिमाया बोसोराव खननै फिसा होयो। मासे खनसे फिसा होगासेयाव एखनब्ला मासे एखनब्ला डाबल। बिदिनो मासे बोरमा बिमाया बोसोराव खनथाम मोनगोन होनना जों सानना ला आरो बे माथाम फिसा मोनगोन आरो माथाम फिसानिफ्राय मासेयाव 15,000 हमोबा बा मख'बा 12,000 हमोबाबो जों 40,000नि बारा बांसिन खामायनो हायो। तो लोगोफोर बोसोराव जों 40,000 बोरमा मोननो थाखाय 12थाल' बोरमा फैयो। 12थाल' आरो 12थाल' बोरमाखौनो नोंथाङा जुदि जोथोन लानो हायाबा नोंथाङा बेयावल' जेननाय नङा। गुबुन जायगायावबो जेननो हागौ। आरो आं ओरैबायदि सुबुंनि थाखायसो बुंदों जाय मानसिया साख्रि लाला, जाय मानसिया इन्टारभिउ होयै मेंग्लिबाय, बिथांमोननि थाखायसो। नाथाय खस्थ'आथ' जेरावबो थाखागोन। खस्थ'आव माखासे काहानि दङ। बेफोर गासै बुस्थुखौ आं नैबे आंनो सुजुनाय गांसे बोरमानि बिजाब गोदान मुगानि बोरमा आबाद होननाय मोनसे बेवहाय माखासे बेमार आजारफोरखौ आं मख'दों आरो जिउआव फैनाय माखासे लाइमोन बैसोफोरनि चेलेन्ज बेफोरखौ आं बेवहाय सरजाबजोबनानै होदों। दानिया सोंथिया जाहैबाय बोरमाफोरनियावहाय एबा कमार्शियेल फार्मिंआव आरो बोरमाफोरनियावहाय मा रोखोमनि बेमार नुजाथियो आरो बेखौ माबोरै फाहामनांगौ बेखौ सारा जेसेबां हायो 5 मिनिटनि गेजेरावहायनो फोजोबनांगौ आरो। बोरमा आबादाव बयनिख्रुइबो देरसिन बेरामा जाबाय PPR। जाय बेरामा जायोबा 90% बोरमाया थैनायनि चान्स दं। नाथाय PPR भेक्सिनखौ नोंथाङा गिबियावनो होग्रोना लाखानांगोन। बोरमा मासे फिसाया जन्म जानायनि जेब्ला 3 मास जायो बोरमा फिसाया बैसोआ, अब्लानो नोंथाङा गिबियाव PPR मुंनि मोनसे भेक्सिन होना लानांगोन। बेमारनि मुंखौबो PPR होननानै बुङो आरो भेक्सिनाबो PPR जेरै कर'ना। बिनि उनाव 2 नम्बर बेमारा जाहैबाय FMD, फुट एन्ड माउथ डिजिज। बिनि लक्षणा जाहैबाय खुगायाव गाराय जायो। बे आथिङावबो जायो आरो मोसौनियावबो जायो। बे बेरामा अमानियावबो जायो, जाय बेरामखौ FMD होननानै बुङो। दा बेयो एसेबां गोब्राब नङा, गोरलै फाहामनो हायो। नाथाय नोंथाङा जेब्ला फार्म खालामगोन गोदान गोबां बेराम मोनगोन। बे बेरामखौ नोंथाङा जुजिथाबनायनि गेजेरजों सानसे नङा सानसे समाधानबो खालामनो हागोन। नाथाय बेमारखौ फाहामनो हानाया गोदोर खोथा नङा। जाहाथे नोंथांनि फार्माव बेमारानो जाखाया बेसो देरसिन खोथा। बेमारानो जुदि जाखानाङाबा जों आबादारिनि 1 नम्बर मावनांगौ खामानिया मा? भेक्सिन। गिबियाव PPR, 2 नम्बराव FMD, 3 नम्बराव ET, इन्टारटक्सिमिया। जाय इन्टारटक्सिमियानि लक्षणा हठात जानायनि दारा उदैयाव दुखांनानै बाब्राब बोरमाफ्रा थैयो। दा बेनि पार्मानेन्ट सल्युशनानो जोङो भेक्सिन होनांगौ, अब्लानो हमरान जायो। आरो नोंथांनि फार्माव नोंथाङा बांसिन सम होनो हायोबानो नोंथाङा फार्म खालामनानै जौगानो हागोन।
जोबोद जोबोद साबायखर नोंथाङा दासिम बोरमा बायनाय आरो फाननायावहाय माबायदि उसुबिदा मोनदों बोरमाया नाङाखै बेबायदि जादों नामा मालाबाफोर मोजां कुइसन बोरमाया नाङै थाया बेदर होननाय बुस्थुआ जोंनि सा सानजा भारताव जोबोद माने आंखाल आङो बोरमा फिसाखौ माने प्रडाक्टखौ दिहुनख'नो हाया जोनोम जानायनि उनावनो बाजार मोनो आरोबाव एखनब्ला मा जायो प्रेगनेन्ट अबस्थायावनो फिसानि एडभान्स होना फैयो ओंखायनो मार्केटखौ लानानै माब्लाबाबो सिन्था खालामनो नाङा आङो प्रति सप्तायाव अरुणाचलाव 80था बोरमा हरो दा नाथाय आंनियावथ' 80था बोरमा गैयाना आंनि फार्मनिफ्राय मासेबो हरनो हाया आङो दाब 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 मार्केटनिफ्राय आं कालेक्ट खालामनानै भेक्सिनेसन क्लियार खालामनानै सप्तासे गेरेन्टि लानानै आङो साप्लाय हरो ओंखायनो आंनियाव साप्लायाबो अरायसम थाबाय थायो थ' मार्केटआ बेसेबांबा गुवार आरोबाव चिरां डिस्ट्रिक्ट बङाइगाव डिस्ट्रिक्टआव C2 प्रजेक्ट होननाय मोनसे लन्च जादों जाय बङाइगाव बायदि एरियायावनो 12,000था 8,000 बोरमा 4,000 अमा बिदि नांगौ जादों आरो बेखौ आंनो माखासेखौ होबाय आरो बिनि उनाव दा चिराङाव सोलिबाय थादों बिदिनो दाब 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 ओनसोलाव जोंनि सा सानजा भारताव गोदान गोदान प्रजेक्ट फैगोन आरो बांसिन प्रजेक्टआ जों आनइमप्लयमेन्टनि समाधाननि थाखाय गोरों गोरा मानसिफ्रा जिब जन्तु साबजेक्टखौ नुदों ओंखायनो नोंथांमोना बे आयदायाव जेसेबांनो थाब खामानि मावगोन जेसेबांनो मोजां फैसा मोनगोन आरो बै समजों लोब्बा लाखिना मोनसे बुंगोन आङो बोरै बायनांगोन नोंथाङा अरायसम जायखिजाया खामानि मावा मानो बेसिक नलेजखौ लाग्रो बेनि उनाव बाय आरो नोंथाङा मार्केटआव बायगोनबा मोननैसो बुस्थुखौ ध्यान हो बोरमानि जोलै माने हिस्टरि बिनि बिमा बिफाया बोरैमोन सिंगेल होयो ना डाबल होयो बेखौ नोंथाङा ध्यान होनांगोन आरो अरायसम फान्थि बोरमाखौ नङा नोंथाङा आं प्रेक्टिकेलि सासे हिसाबै नोंथाङा फिसा जाखांनाय मासे फिसा जाखांनाय मानै फिसा जाखांनायफोरखौसो बिमाखौसो बाय अब्लानिया नोंथाङा खम समनि गेजेरावनो मुलाम्फासो मोनगोन नाथाय बोरमानि हिस्टरिखौ नोंथाङा एसे मिथिनांगोन गाइखेर बासाखौ नोंथाङा ध्यान होनांगोन जुदि गाइखेर बासाया बाजाराव खाना महराव फैयो अब्लानिया नोंथांनि फार्माव बे बोरमाया बेकार एक नम्बर ध्यान होनांगौ गाइखेर बासा 2 नम्बर ध्यान होनांगौ बे बोरमानि बिमा बिफा हिस्टरि जोलैया जोबोद इम्पर्टेन्ट किसुमाना बाहुना जा थाखायो नङा होमबा किसुमाना गोजौ थाखायो किसुमाना एसे देहायाव एसे दुर्बल थायो थ' बेफोरखौ ध्यान होनानै जों बायनांगौ आरो नोंथाङा मोननैसो खोथाखौ सोंबाव जे नोंथाङा मार्केटआव बोरमा लाबोदों नोंथाङा भेक्सिनफोर होदों नामा आरो होदोंबा मा भेक्सिन कारन नोंथाङा कमार्शियेल फार्म खालामगोन बायनायनि उनाव न'आव थांनानै निश्चय भेक्सिन होखागोन जिहेतु एसे रोंहांबाय सम लानानै भेक्सिना दाबोल जानो हागौ ओंखायनो बेफोरखौ ध्यान होबानो जाबाय आरो आं अरायसम साजेस्ट खालामगोन नोंथांमोना हागौमानि गुबुन मोनसे फार्मनिफ्राय बायनाय जा मानोना फार्मनिफ्राय लाबोनाय बोरमाया मोनसे डिसिप्लिनाव थायो भेक्सिनेसन क्लियार जायो आरो बै फार्मनि बिगोमानिफ्राय नोंथाङा बोरमानि माखासे रोंबावनांगौ बुस्थुखौ गियान मोननो हानाय मोनसे लामा थायो सिन्था खालामनाङा मार्केटआ बेसेबांबा गुवार दं बाखि उनावहाय नोंथांमोना जेब्ला खालामगोन आंखौ सोंबानो जाबाय आरोबाव मोनसे सोंथिबाव नोंथांनिसिमनो जेनेबा सासे लाइमोन बिथाङा 1 लाख 2 लाखनि माहाजोन जानो लुबैयाखै बिथाङा सासे करोड़पति जानो लुबैदों माने बिथाङा बोरमा फार्मिंआवहाय फैनाया मोजां जागोन ना गाज्रि जागोन एकदम सुंथाबै बांसिन खामायनोबा नोंथाङा बोरमा आबादाव फै जोबोद मोजां फैसा दं आं दहायनो बुंखांबायना 12था बोरमा बिमाबानो नोंथाङा मासाव 40,000 मोनगोन 24था बोरमा बिमा फिदो अब्लानो 80,000 सेलारि मोनगोन नङा होमबा ना थ' बोरमा आबाद खालामनानै नोंथाङा गोलोद अफिसारनिख्रुइबो बांसिन सेलारि मोननो हानाय लामा दं सिन्था दा खालाम आं फिसा उदाहरन होगोन आङो मोजां बांद्राय नङाबाबो सोलिनो हानाय फैसा मोनो
आरो भेटेनारिजोंनो बोरमा फिनानैनो आं मोननै दखान बनायदों। बे मोननै दखानाव मोनसे दखानाव आं लाजिया दे, मोनसे दखानाव मासाव 2.5 लाखनि बारा खामायनो आङो मात्र इन्टारेस्ट माबा प्रफिट आन्थायानो। तो जोंनि सा सानजा भारताव बिनिबो गेदेर मोनसे बिजनेसनि खाबु दं। तो आं थोंजों बुंबाय बोरमा आबादाव मोजां फैसा खामायनो हानायनि लामा दं। नंगौ नामा? आंथ' नोंथांनि कमेन्टखौ फरायदोंमोन। कमेन्टआव गोबां मानसिफ्रा गोबां बखियोमोन आरो बेखौ। बेयावहाय सानै साथामसो सिख्लाफोरखौ नुदों आङो। बेनिखायनो बे सोंथिखौ सोंनाय जाबाय आरो। माने सारा जोंनिया माने हाग्रा बायदि ओनसोलाव थायो। फुख्रि दङ बेसेबांबा गिदिर। फुख्रिनि सोरगिदिं बिथांनि माबा बागान दङ। ओमफ्राय बे बागानावनो न' लुनानै हारसिं थाहैयो बिथाङा। मोदायखौ गियोना गिया मिन्थिया। दा बेफोरखौ खोन्थानो थाखाय आङो एसे खावलायनाय थाबाय आरो। नोंथांनि पार्सनेलखौ टाच खालामबाय दे। आरो मेरिट ना आनमेरिटमोन डाइरेक्ट थोंजों खोन्थाना लाखादो। हाबा जायाखैबा। तो फिन कुइसन फैबाय। आङो दहाय बिथाङा मोनसे मबाइलाव खेबना लानो होदों जे बे बुस्थुखौनो आरो दा बेवहाय नुनानैनो आच्छा बिदि कुइसन फैगोन नंखादों आङो। जिनाव एक्चुअलि आंनि जिउआव प्रब्लेम फैयाखै, मानोना रिउ जोबोद गोजानाव आं बे बुस्थुखौ गारबोदोंमोन। ओंखायनो आङो उदां जिउयै हाग्रा बारियाव बोरमा गुमबाय थानो हादों। जेसेबांनो हायो बेफोरखौ ज्राब गारनानै एकदम माने गावनि थांखिखौ होसोनायासो देरसिन होननानै आं सानो। ओंखायनो एसेबो ध्यान होआखै आंनि लाइफआव बेफोरखौ। आरो जानो हागौ ध्यान होयैखायनो दा नोंथांमोननि साखाथियाव सफैदों। नाथाय मोनसे खोथाया सैथो लोगो सेंग्रा सिख्लाफोर, जेब्ला नोंथांमोना बोरमा आबाद खालामगोन नोंथांखौ एसे मिनिखागोनखा जे बे बिगियान मुगायाव आखायाव एन्ड्रइड मबाइल लानानै, आखायाव आइफन मबाइल लानानै, एसे डिग्री लानानै बोरैथो बोरमा आबाद खालामो। So एसे दिगदार जागोन नोंथांमोनाबो। आंनि जिउआवथ' आं मोनबोआखै, नाथाय आं बेखौ अबजार्भ खालामनानै बिजाबाव आं मख'नाय जादों। सासे सेंग्रा सासे सिख्लाया जुदि बोरमा आबाद खालामोबा नोंथाङा बोरै मोगा मोगि जानांगौ। जानो हागौ सेंग्राखौ मोनसे समायाव बे 25-30 बोसोरनि बैसोनि खोथा नालाय गावनि फिसाजोखौ बैसो थानायावनो थाब हरनोबो थाखाय बिमा बिफाया सानो। बे समायाव नोङो थाखा फैसा खामायथ'नो हायाखै, नोंनि बोरमा फार्माबो जास्ट सुरुवातसो जादों। थ' गोबां मोनसे समस्यायाव गोग्लैगोन। बे समायाव जुदि धैर्य खालामालाबासिनो गावनि मोजां मोननायखौ जुदि देरसिन खालामोबा थांखिया एसे बेक जागोन। जुदि
नोंथांमोननि जिउआव जेब्ला मोजां मोननाय दङ आरो बे थासारियाव नोंथाङा सासे बोरमा आबादारि जागोन नोंनि फेमिलिया एसां सापर्ट होनाय नङा एसां गोरलैयाव नोंनि गार्लफ्रेन्डआ नोंखौ एसां सापर्ट होनाय नङा नोंनि बयफ्रेन्डआ नोंखौ एसेबां सापर्ट होनाय नङा स्पेसियेलि खानदानाव जानो हागौ नों सासे आगोमा एसे फरायफुनाय ओंखायनो एसे दिगदार मोनगोन नाथाय समस्याथ' जेरावबो थागोन थ' नोंथाङा बोरमा आबाद खालामनो आरो फैसा खामायनोब्ला आं बोरमा गुमनानैनो जिउ खुंगोन बोरमा फिसिनानैनो जिउ खुंगोन स्ट्रंलि जुदि बिदि जिउआव डिसिसन लानो हायो अब्लानिया खना खनला फैनाय फिसा फिसा समस्याखौ नों पात्ताखौनो मोननाय नङा आरोबाव मोनसे बुस्थुखौ सरजाबनो लुबैयो संसारा जोबोद आगरहां जे सासे लोगो दोनखाबायबाय बियो मोनसे प्रजेक्टनि सोमोन्दै सावरायगोन आरो बै सासे मानसिजों लोगो मोनबाय बे गुबुन मोनसे बिजनेसनि खोथा सावरायगोन सासेया गुबुन बिजनेस खोथा सावरायगोन जिहेतु नोङो लामासो नागिरबाय थादोंथ' 25-30 बोसोर बैसोआव माने थाबनिहि जायखिजाया बुस्थुखौनो लाइमोन बैसोआव माने येस आं बे खामानिखौ मावनानै जिउ खुंनोसै बिदि डिसिसन लाफ्लांनानै जिउआव जावले नों फेल जालांबाय थायो सासे मेरिट ना आनमेरिट मोनलाय बर्तमानथ' आनमेरिटआवनो दङ ओमफ्राय सारनि बेबायदि जाथाय जादोंमोन नामा सोरबा निन्दा होदोंमोन ना होआखै आं दहायबो बुंबाय आंनि जिउआव आङो जोबोद रिउ गोजानाव फैदोंमोन नाथाय फेमिलिनि आं सापर्ट मोनाखै आरो जुदि नोंनि गार्लफ्रेन्डआ जुदि नोंखौ निन्दा होदोंब्ला नोंनि बयफ्रेन्डआ नोंखौ निन्दा होदोंब्ला आरो नोङो सिरियैनो थानायानो साबसिन होननानै सानो बर्तमान आंखौ बिदि निन्दा खालामथ'वाखै मानोना आङो अराय सम हाग्रा बारियावसो सिरि बोरमा गुमबाय थायो एसेनोसै साबायखर थाबाय सारनिसिम सासे हिनजाव मानसिया बोरमा फिनायनि एबा मोसौ फिनायनि सिमां नुयोब्ला नुनो हागोन ना हाया येस हागोन उसुबिदा माबाफोर जागोन नामा जेबो उसुबिदा गैया ससियेल मिडियायाव नोंथांमोना नाय गुवाहाटीयाव सासे हिनजाव मानसि दं बेखौ मोजां फैसा खामायदों आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिमेन्ट सापरिनि सासे बर' सिख्ला दं उन्दै बिथाङा सिफुं दामनो रोंसोगारो आं दिनैसिमबो मानसिखौ नुवाखै दाब जायगायाव सिफुंखौ दामनो फोरोंनो जाहैदों खेराइ मोसानोबो फोरोंनो जाहैदों बियो बोरमाखौ 40निफ्राय 50थासिम बोरमा फिदों स' बियो मोजां सासे बोरमा फिनानै दिनैनि तारिखआव ग्रोब ओंखारबाय थादों आरो बाक्सा डिस्ट्रिक्टआव दङ चिरां डिस्ट्रिक्टआव बिथांनि बिसाया बड'लेण्ड बास सालायो बिनि बिसियाबो दासिम 30-40नि गेजेराव बोरमा दङ बोरमा फिसिबाय थायो हायो जेबो हायै खोथा गैया खालि नोंथाङा मिथिनो थाखायबोल' अराय सम इच्छा थानांगोन हायो जेबो उसुबिदा जोबोद साबायखर थाबाय सारनिसिम जोङो जोबनायावहाय ओरैनो बुंस्लिमनाय लाबावगोन